हांमा थाबाय सना हांमा थाबाय। बे खन्थाइखौ लिरदों मनज मुसाहारि। हांमा थाबाय सना हांमा थाबाय, नोंखौ लानानै सुजुनाय सिमां आंनि हांमा थाबाय। जाय फिसाया आंखौ गोथार गोसो लानानै मन्दप थिलियाव बिबारनि माला गानहोदोंमोन, जाय गथ'खौ लानानै नखर दानायनि सिमां सुजुदोंमोन, नाथाय बे गथ'आ दिनै गोरलै बैसोआवनो गावनि असे बिफानि गोथै सह'खौसो नुनांबाय। जाय गथ'खौ गोरबोआव 9 दान लानानै जोनोम होदोंमोन, जाय फिसायखौ लानानै थैस' थांस' संसार जानो सानदोंमोन, नाथाय बेबो लामा ससेयाव उदखारिनि नोजोराव खास्रि बिस्रि जिउ फोजोबनांबाय। नों आनज्रायलांबाय सना नों आनज्रायलांबाय, आंनि गोरबो बिखानिफ्राय गोजान जालांबाय। थासिगोन आं सना नों होलांनाय गथ'खौ लानानै, नोंनि मिनिस्लु जाना आंखौ रायदावनाय मोखांखौ गोसोखाङै खाङै। अरायबो थागोन नोंनिनो बिसि जानानै। हांमा थाबाय सना हांमा थाबाय। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो